दा लाइनखा दा आङो सिगां हाबहैग्रोगोन इउनिभारसिटियावहाय दा ओरैहाय मिटिं जागासिनो दङ दा मिटिं जागासिनो दङ ओमफ्राय आङो निउसजों देखायनोसै माबायदि साजायदों मोजाङानो जादों साजायनायाबो गाज्रि जायाखै दा आं सिनेमा थाबाय बे जाबाय गोदोनि बायखोन्दा नेरसोन खिन्थु बाहायनो लाइट होदों दै बे लाइटखौ जुदि मोनायाव बिराद साफा नुगोन मोनायाव होयोब्ला मोनायाव खेबोब्ला ओरैबायदि क्लियार साफा नुगोन ना बे जाबाय गोदोनि न' बेजों गासिबो लाइट फिटिंजोब बे लाइटआ जुदि मोनायाव जोङोब्ला बेखौ बिराद समायना नुगोन आरोखि ना दा बिराद मानसिफोर नायगासिनो दं मिउजियामावहाय दस्राया Ganjauan tapi nak? Nah ini step. Mau leh. Wow. Wah, सच्चिबो देन्जार गरम जाखाया सिङावहाय खाथ्रा गरमखा बैथिं लेम दङ ओइथिंबो लाव नैबेथिंहाय माइनाव बिथिंहाय गैया उफ खाथरनाक गरम रे बिथोराव ने सै गरम बाबा दैया बिदिना आरो दा मोनायावहाय बेखौहाय बै मेचिनखौ अन खालामबानो बे दैया फु ओरैबायदि दावखोगोन ना साफा नुगोन आरोखि ना दा दैया दा मेचिन सालायाखै माथो दा बिदि दंथ'यो आरोखि दा लाइन थानांगौबा बिनिफ्राय दा ओरै नैबेनिफ्राय दा बैजों ओरै गिदिंबोनांगौबा बिराद टाइम लागोन ओरैहाय बिसिम फैनांगौबा बैथिंनिफ्राय बयबो नायलांगासिनो दं ओरै लाइन फैनांगौ गंसे ओरै नायबोनांगौ दा नैबावनो लास्ट माहाय लास्ट खिन्थु आङो नैखौ फसायबाय दै फसायबाय Made in Russia. और ये भी मेड इन रसिया नहीं ये बेल्जियम देश का है अभी इंडिया में काम करना बन रहा है ये 1800 मीटर तक कारगर रहेंगे कारगर रेंज मतलब क्या 1800 मीटर तक कोई भी गोली लगेगा नहीं करेगा ये जाते हैं गोली 3900 मीटर तकरीबन 4 किलोमीटर तक जाता है ये 1800 किलोमीटर 1800 मीटर का बाद गोली जाता है किसको भी लगेगा मूवमेंट होता है मरेगा नहीं ये 360 डिग्री में फायर करता है मोटर फिनिशिंग मशीन है हमारे
सूचना लेता है। ग्राउंड में जाने वाला है, ग्राउंड में मूवमेंट हो रहा है, यही टारगेट। अच्छा तो रियल टाइम लोकेशन बताएगा एग्जैक्टली वहाँ पर जा जी। कौन सा डायरेक्शन में जा रहा है, कितना स्पीड से जा रहा है, उसका हर डाटा क्या करेगा इसमें पूरा डाटा यहाँ आ जाएगा। हाँ, ये पूरा इसका सिस्टम जैसे इसको क्या करेंगे कंट्रोल करेंगे इसका साथ वो पूरा डाटा आने के बाद क्या करेंगे रेंज वो क्या डाटा पास करेंगे कौन सा रेंज करने का सामना हम लोग क्या करेंगे अपना रेंज का बनाने वाला टारगेट को लेकर थोड़ा आगे रहेगा मैं पीछे वो नाइट विजन आगे रहेगा और पीछे रहेगा। हेलो यही नहीं यार मिकी मो 5 किलोमीटर मिनो बैठ के चारों तरफ 360 डिग्री में इसका रेंज है 90 मीटर के अंदर हम फायर इसलिए 90 मीटर से बाहर इसका वेट है 45 इसका वेट है 45 इसका वेट है 9.7 इसका वेट है 2.5 आर्मिफोरनि सिलाय देखायनायखौ नायखांबाय दा बैथिंजाय मा मा दङ बेखौ नायनोसैलाय। Respected Honorable Sri Vishwajit Durnuri Sir. ডাঙৰীয়াসকল বিশিষ্ট दा बावहाय मिथिं जागासिनो दङ आरो माखासेफ्रा मिथिङाव जिरायदों आरो सोरबा सोरबा मिउजियाम नायदों। जोंनि मानगोनां हिर' बलिउडनि हिर' जिरायगासिनो दङ सिङावहायनो आरो दा आंहा थांफिनसै। दाखालिसो एसे बानायबोबाय लामाखौहाय दा हनै लामायानो खारजाला ओइयाव हनै माबायदि ट्राफिक बिसोरो जेबो खेल लाया। बै पुलिसमेन डिउटि होनाया जायाखै जानला मोनला खालामगासिनो दङ गारि गाखोनो नागिरदों बे गारि गाखोनो होनो नागिरा। खमसे खम बेयावथ' स्टप खालामबानो जायोना। नै सासे दङ नै सासे दंबायसो बैजों गारि गाखोनो होदों गाखोनो होनो हायाखै। थांफिनसै बिराद मानसिफोर फैदों।